प्रमोद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि फिन मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि सरकारि साख्रि गैजायै लाइमोनफोरखौ रांखान्थि बिथिङाव जौगाखां होनायनि थांखिजों फिन दिनै बिटिआर सरकारनि गुबुन मोनसे बाख्नायजाथाव आगान मिशन फिन रोदोमखां बिथांखिनि गेजेरजों बारग' एनडिएफबीफोरनि माखासे कोऑपरेटिव ससाइटि आफादफोरनो गिबि खेबनि थाखाय 24 लाख रांनि चेक राननानै होयो। नंगौ मिशन फिन रोदोमखां बिथांखिनि गेजेरजों दिनै क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव बारग' एनडिएफबीफोरनि माखासे कोऑपरेटिव ससाइटि आफादफोरनो राङारि अनसुंथाइनि चेक राननानै होदों। बे चेक राननाय हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी, अखिल मोसाहारि, एमएलए सन्जय स्वर्गियारि बिथांमोनजों लोगोसे बारग' एनडिएफबीनि गोबां मावथि बिथांमोना बाहागो लायो। मख'नो गोनांदि दिनैनि बे हाबाफारियाव गासै 9 बारग' एनडिएफबीफोरनि कोऑपरेटिव ससाइटि आफादफोरनो गासैनोबो गिबि खेबनि थाखाय 24 लाख रांनि चेकखौ गथायनानै होनाय जायो। जोबोद मोजां हाबाफारि आथिखालाव बिटिसिआव इउपिपिएल दोलोनि सरकार सोलिगासिनो दं। मानगोनां प्रमोद बर' सारनि दैदेननाय सरकार। बे मानगोनां प्रमोद बर' दैदेननाय सरकारा बै समावहाय सारा बिटिआर ओनसोलनि एक्स एनडिएफबीफोरखौ रिहेबिलिट खालामनो थाखाय गोबां आसनिफोर फोसावनाय जादोंमोन आरो बे आसनियानो गुबैयै फिन रोदोमखां मिशन। बे फ्लेगशिप मिशन मोनसे आरो बे मिशननिनो आं सासे चेयारमेन हिसाबै आंखौ थिसनदों। आङो जोबोद गोजोननाय मोन्दों दिनैहाय सारा बिटिआरनि एक्स एनडिएफबी वेलफेयारफोरजों थाफानानै बिसोरखौ मोनसे मोजां लामायाव लाबोनो थाखाय मोनसे मोजां परिबेकआव लाबोनो थाखाय बिसोरो गावनि आथिङाव गसंनो थाखाय दिनै जि दायित्व होदों बे दायित्वखौ आं निस्थायै पालन खालामनानै खामानिखौ मावगासिनो दं आरो बिनिनो मोनसे हुबहु मोनसे फोरमान दङ जोंहा। जों गोबां डिस्ट्रिक्टआवनो अलरेडि राइस मिल गायसननाय जाबाय आरो बेजों लोगोसे जोङो दिनैहाय माने डायरि फार्म खुलिनो थाखाय जोङो दिनै 40 लाख मोनसे डिक्लेयार होनायजों लोगोसे आरो 20 लाख थाखा दिनै जों फार्स्ट किस्ति हिसाबै रिलिज होनाय जाबाय। जिहेथु आङो गोबाव बोसोरनि सिगांनिफ्रायनो आं डायरि फार्मजों नांथाबनानै दङ आरो डायरि फार्मनि गोबां अभिगता आंहा दङ। आं बेनिखायनो दिनै डायरि फार्मनि चेक राननायनि बे हाबाफारियाव आं डायरि फार्मनि सोमोन्दैबो मोजाङै बुंनो हागोन आरो मोजाङै फोरोंलांनो हागोन आरो मोजाङै आं गाइड खालामनो हागोन आरो फैबाय थानाय समाव जे बे एक्स एनडिएफबी वेलफेयार बा फिन रोदोमखां मिशननि आन्दाराव जे बिसोरो मोजां मोनसे लामाखौ मोननो हासिगोन बे बुस्थुआ रोखा। मोनबेसे ससाइटिनो होनाय जादों दिनैहाय मोनबा ससाइटिनो दिनै राननाय जागोन। बे रांनि गेजेरजों जे सरकारि साख्रि गैजायै जे एक्स एनडिएफबी बिथांमोना माबायदि थांनानै थागोन बा थांनानै थानाय राहा लामाखौ नागिरगोन साख्रि गैजायैफोरनो एक्स एनडिएफबीफोरा जों गासिबनोबो साख्रि होनो हाया बे सैथो खोथा। बिनि गेजेरजों साख्रि होनो हायैनि थाखायनो जों माखासे बुस्थुखौ जोंनो दिनैहाय बे माने फिन रोदोमखां मिशननि माने आधारजों बिसोरखौ जोङो गावनि आथिङाव गसंनो थाखाय बेब'स्था खालामगासिनो दं आरो साफा सानै जोबोद क्वालिफाइड बिसोरखौ जोङो साख्रियाव थिसननायनि बेब'स्थाखौबो जों खालामलांबाय थागोन। साबायखर। आंनि मुङा मुस्रि बिनुवेल वारि। आङो बिटिआर गभार्नमेन्टआ लन्च खालामनाय जिथु मोनसे फ्लेगशिप प्रग्राम मिशन फिन रोदोमखां, जाय मिशना बारग' एनडिएफबी आफादनि सोद्रोमाफोरखौ लानानै मोनसे क'अपारेटिभ बेसिसाव खामानि मावनाय बे मोनसे मिशन आरो बे मिशननि गभार्निं बडिनि आङो जेनेरेल सेक्रेटारि। दिनै बे मिशन फिन रोदोमखांनि आन्दारावनो मानाव गेदेर जोंनि बिटिआरनि चिफ प्रमोद बर' बिथांनि नाजानाय, बिथांनि दैदेननायाव जिथु बिथाङा कमिटमेन्ट होखानाय रांनि अनसुंथाइ दंमोन, बे रांनि अनसुंथाइखौनो माखासे क'अपारेटिभ ससाइटिफोरनो दिनै राननानै होनाय मोनसे सेरेमनियेल डिस्ट्रिबिउसन बे हाबाफारिखौ दिनै लानाय जादों। बे क'क्राझारनि सेरफांगुरि बे जायगायावहाय दिनै जोङो गासैबो क'अपारेटिभ ससाइटिनि जोंनि सोद्रोमा बिथांमोनखौ जों लिंहरदों आरो लिंहरनानै जों दिनै सेरेमनियेल भाबै बे चेकखौ जों दिनै राननानै होनाय जादों। दिनै गासै 9 क'अपारेटिभ ससाइटि क'क्राझार रोदोम डायरि क'अपारेटिभ ससाइटि आरो बाक्सा रोदोम डायरि क'अपारेटिभ ससाइटि आरो तामुलपुर रोदोम डायरि क'अपारेटिभ ससाइटि, उदालगुरि रोदोम डायरि क'अपारेटिभ ससाइटि आरो उदालगुरि रोदोम पल्ट्रि क'अपारेटिभ ससाइटि। बे क'अपारेटिभ ससाइटिफोरनो थाखाय
जों दिनै माने माखासे रांनि अनसुंथाइ हिसाबै दिनै डिस्ट्रिबिउट खालामनाय जादों आरो बे हाबाफारियाव जोंनि बे मिशननिनो आफादगिरि एबा जोंनि बिटिआर सरकारनि इएम मानाव गेदेर धनन्जय बसुमतारी सार बिथाङा प्रेजेन्ट थाबाय आरो जोंनि बिटिआर सरकारनि डिपार्टमेन्ट अफ क'अपारेशन बेनि मानाव गेदेर इएम जा उकिल मुसाहारि सार बिथांमोना दिनै प्रेजेन्ट थाबाय आरो लोगोसे सन्जय स्वर्गियारि सार बिथाङाबो एमसिएलए सार बिथाङाबो प्रेजेन्ट थाबाय जों खोब गोजोननाय मोन्दों आरो नोंथांमोननि गेजेरजों फोरमायदों जे बे मिशननि जिथु नडाल एजेन्सि हिसाबै जोंनि डिपार्टमेन्ट अफ क'अपारेशन थारमाने बिटिआर सरकारनि बे डिपार्टमेन्ट अफ क'अपारेशन बेनो नडाल एजेन्सि आरो बिनिनो इएम हिसाबै उकिल मुसाहारि बिथां सारा दिनै नुजाथिफैनानै बे हाबाफारिखौ जथेस्थ' मेहेर गोनां खालामदों बेखिनियानो मोनसे ससाइटिनो बेसेबां खरि रां सेंसन जादों मोनसे ससाइटियाव गासैहाय 40 लाख करि रांखौ सेंसन खालामनाय जादों बिनिनो फार्स्ट पेज हिसाबै 24 lakhs बे माने रांफोरखौ एसिस्टेन्स हिसाबै बे क'अपारेटिभ ससाइटिफोरनो हरनाय जादों बे 24 lakhsआ जेब्ला बाहायजागोन आरो बिनि बाउचारफोरखौ जेब्ला जों एक्जिकिउटिभ कमिटियाव बेखौहाय साबमिट खालामगोन बै क'अपारेटिभ ससाइटिया अब्लानो माखासे आद्रा जिथु 16 lakhs बे एमाउन्टखौ बे क'अपारेटिभ ससाइटिनो थोंजोङैनो माने हरनाय जागोन मानोना बे राङा अलरेडि एल'केटेड माने सेंसन खालामखानाय रां जाबाय बेनिखायनो मोनफ्रोमबो क'अपारेटिभ ससाइटिया 40 लाख करि मोननाय जागोन खिन्थु दिनै बेहाय 24 लाख करि दिनै माने सेरेमनियेल भाबै डिस्ट्रिबिउट खालामनाय जादों बे रांजों डायरि डेभेलपमेन्ट दिनै क'क्राझाराव जिथु जोंहा क'क्राझार डायरि रोदोम डायरि क'अपारेटिभ ससाइटि दं बाहाय एनडिपि आफादनि बारग' एनडिपि आफादनि सोद्रोमाफोर माखासे आनएमप्लयड इउथफोर बाहाय दंफायो बे 40 लाख रांजों बिथांमोना डायरि डेभेलपमेन्टआवनो बेखौ बाहायनो नांगोन आरो बेखौ जेब्ला बाहायगोन एसे माने महर लागोन अब्ला जों सरकारखौ जों आरो रिपर्ट होनानै जों सरकारनिफ्राय माखासे फान्ड जों बिनोबो हागोन बा बेलेग बेलेग जोंहा एजेन्सिफोर दं जेरैहाय जोंनियावहाय नाबार्डफोर दङ आरो जोंनि डिपार्टमेन्ट अफ क'अपारेटिभ डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टनिफ्रायबो माखासे माबाफोर थाखायो थारमाने मा होनो एल'केसनफोर थायो बा बेबायदि प्रजेक्टसफोर थायो बेनि गेजेरजों जोङो आरो रांफोरखौ जों मोननो हाबावगोन आरो नोंथांमोननि गेजेरजों जों फोरमायनानै बेखौनो गोजोननाय मोनगोन आं बिसेसकै नैबे खोथाखौ फोरमायनो सानदों जे जोंनि भारत सरकार आरो बे भारत सरकारा जोंनि बिटिआरनि जिथु जेसेबांखि क'अपारेटिभ ससाइटिफोर दङ बे क'अपारेटिभ ससाइटिफोरखौ दायो टारगेट लायै थारमाने जायफोरखौ खालामथावना बेबायदिखौ बिथांमोना एडप्ट खालामनो दिनै लाहार फाहार खालामदों आरो फैबाय थानाय समाव हयथ' बे खामानिया थाबैनो मावफुंजागोन जेब्ला माने इउनियन गभार्नमेन्टआ जोंनि बे बिटिआर ओनसोलनि क'अपारेटिभफोरखौ नोजोर बोनानै खामानि मावनो थांखि लागोन अब्ला जों निसय बहुत जौगाखांगोन आरो बे सुबिदाफोरखौ दिनै जों नाजावनो थाखाय जोंनि बारग' एनडिपि आफादनि सोद्रोमाफ्रा बे मिशन फिन रोदोमखांनि गेजेरजों बे क'अपारेटिभ ससाइटिफोरखौ दिनै दाना लानाय जादों आरो जों आसा खालामदों जों आवगायलांनो हाबाय थागोन गोजोन्थों थेंक इउ